जोबोद गोजोननाय मोनदों दा 2010 मायथाइनिफ्राय जागायजेननानै जेनाखि मोनसे गावनि बिमानि रावनि बिजोंजों फोरोंनानै बे सोनाय जेनाखि ओनसोल बे ओनसोलाव बर' मिडियामजों नोङो मोनसे इडुकेसन बा सोलोंथाइनि रेगुलेसन लाबोनाया गोरलै बाथ्रा नङामोन आरो बे ओनसोलाव मोनसे एसेबाबो मोजां रिजाल्ट लाबोनो हाथों होननानै नैबे UN एकाडेमिखौ गायसननाय जादोंमोन आरो जागायजेननायनिफ्रायनो नारा नाथा नाजाबाय थानाय जादों बोरैहाय गावनि बिमा रावजों गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो होननानै दा दिनै नाजायै नाजायै जोङो मोजां फिथाइबो नुबोबाय थादों गेजेराव खनसे खननै एसे गाज्रि जादों गाज्रिद्रायबो नङा नाथाय दिनै फैयै 23 सा देग्लाय बोसोरनियाव HSLC आनजाद होनायाव 23 साबो फार्स्ट डिभिजन जादों बिनिनि गेजेराव 7 डिस्टिंसन मोनदों आरो 7 जना स्टार मार्क्स मोनदों बियो जोंनि ओनसोलनि थाखाय चिरां दुवार ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आङो बे UN एकाडेमिनि चेयारमेन आरो डाइरेक्टर जानानै आङो साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिदों आरो बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव बिनिफ्रायबो साबसिन हामसिन फरायनानै जोंनि हारिखौ जौगाहोनायाव जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायाव जाहाथे बिहोमा होहैनो हायो। थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो चिरां जिल्लाया आसामनि मादाव बयनिख्रुइबो साबसिन पार्सेन्टेज लानानै पास जादों बेनिखायनो नोंथाङा दिनै बड'लेण्ड जेनाखि गभर्नमेन्ट बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जेनाखि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ सोलोंथाइ बिथिंखौ लानानै जथेस्थ' सिनसियार आरो खोब सिनसियारलि खामानि मावबाय थादों बिनि थाखायनो दिनै चिरां जिल्लाल' नङा बाक्सायाबो थार्ड मोनदों अल आसामावनो बेबायदियैनो गासैबो सेक्टराव इडुकेसनाव जेबो जाहाथे प्रब्लेम थाया बिनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो बिनिनो मोनसे फिथाइ होननानै जोङो बुंनो हायो दिनै स्कुल एडप्सन जादों स्कुल एडप्सननि थाखाय LP स्कुलनिफ्राय लानानै हाइ स्कुलसिम हायार सेकेन्डारि स्कुलसिम दिनै मोनसे एवारनेस फैदों आरो बाहाय मोनसे गार्जेनशिप आरो अनारशिपनि खोथा फैदों सम जेनाखि एडप्टर बिथांमोना बेरायहैनायजों लोगोसे बिथांमोना जा हायो गावनि साइडनिफ्राय दानबो होदों सोरबा टिचारबो थिसनदों आङो गावनो गरसिंफारायाव मोनसे स्कुल एडप्ट खालामदों आदिबासि स्कुल दा बेफोरबायदिजों मोनसे रेगुलेसन फैदों आरो रेगुलेसन फैनायजों लोगोसे जोंनि जेनाखि सोलोंथाइनि जेनाखि मोनसे आबहावा बियो गोग्गो जाबोदों आरो मोनसे मोजां सुस्थ' समाजजों लोगोसे जेनाखि जोंनि गेजेराव मोनसे मोजां इनभाइरनमेन्ट जाबाय बिनि थाखाय जोंनि गथ'फ्रा जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा फरायनो थाखाय मोजां सुबिदा मोनदों बिनि थाखायनो जोङो नैबे मोजां फिथाइखौ बोसोरनि उनाव बोसोर जोङो मोनबाय थानो दा हादों आरो जोंनि समाजाव मेट्रिक पास जानाय लोगो लोगो लाइमोनफोरा गावनि थांना थानायनि राहा लामाखौ बानायनानै लानो हाबाय होननानै साननानै गावनि फरायनायखौ मेट्रिक पास जानाया नोङो गावनि मेट्रिक पास जानाय लोगो लोगोनि जे गावनि थांनानै थानायनि मोनसे गासिबो कमप्लिट जाबाय बे नङा आरो बियो मोनसे जास्ट स्टेपल' बिनि उनाव आरो बिनिफ्राय गिदिरनिफ्राय गिदिरसिन जोंहा आनजाद दंबावो बेखौबो जोङो उथ्रिनानै थांनांगोन अब्लासो लाइफआव साक्सेसफुल पारसन जाहैनो हागोन।